रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आङो खुलुमहरग्रोनाय जाबाय सारमोनखौबो मेडाममोनखौबो गासैखौबो आङो दा फार्स्टआवनो गाबगोन मा होनो बिदिनो एम्बु मा होनो हाग्रानि एम्बु मा होनो जिबौ एम्बु हमनायनि आरो बे जिबौ एम्बु हमनायनिया जादों मा होनो दा एम्बु थेरेद मासे गाबनाय ओमफ्राय मानै गाबनायनिफ्राय आरो बेनिफ्राय फालो गाबनाय आरो बे जादों मासे गाबनाय एम्बु थेरेदनि आरो बेनिफ्राय आरो मानै गाबनाय बेनिफ्रायनो बे एम्बु थेरेदनियानो बिदि गाबनाय आरोबाव बेनिफ्राय बेनिफ्राय माथामसिम गाबनाय आरो माथामसिमनि गाबनायनिफ्राय खेनसेनो फालो गाबनाय बेनिफ्राय आरो हिसाब गैया फालो गाबनाय आरो फालो गाबनाय एकदम बे दैज्लां बहराव मा होनो दै गेजेराव एकदम हिसाब गैया जमा गाबनाय बेनो गाबफुनायावनो आरोबाव मासे जिबौआ फैनानै अरफैयोब्ला ओरैबायदि गाबो गोजोन्थों जायाखैबा अननानै निमाहा होदो